खुलुमबाय आंनि फंबाय बिनानाव लोगो नोंथांमोन। दिनै आं बे भिडिअ नोंथांमोननो मोनसे जोबोर गोनांथि बाथ्रा फोरमायनो होननानै सानदों। बेनो जाहैबाय पारामिलिटारि सार्भिस। पारामिलिटारि सार्भिसाव नोङो बबेखौ सायख'नो बा बबेखौ सायख'ब्ला नोंथांनि थाखाय साबसिन जागोन बेखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों। आंनि नायगिरि फंबाय बिनानाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, दिनै बे भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैनो नाजानाय जादों। नोंथांमोना पारामिलिटारि सार्भिसाव बबेखौ मावोब्ला नोंथांमोननि थाखाय साबसिन जागोन, अब्ला आसा खालामो बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां हेल्पफुल एबा मदद जानो हागौ। बिदिब्ला जायफोर गोसो गुदुं फंबाय बिनानाव नोंथांमोन पारामिलिटारि सार्भिस मावनो होननानै साननानै दङ, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला थौदो भिडिअखौ जागायनो आखायाव लाजेननोसै। पारामिलिटारि होननानै बुङोब्ला CRPF, SSB, BSF, CISF, ITBP आरो आसाम राइफल, बे मोनद' डिपार्टमेन्टआ जाबाय पारामिलिटारि, जायफोर हम मिनिस्टारनि बा भारतनि नखर मन्थ्रिनि सिङाव गोग्लैयो। बे मोनद' डिपार्टमेन्टफोरनि गेजेराव बबे साबसिन बेखौ आं दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायथि होनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथाङा नखरनि फेमिलिफोरजों थाफानो सुबिदा मोननाय नङा बा थाफानो सानब्लाबो जानाय नङा। ओंखायनो नोंथाङा लुबैयो नामा नखरनि फेमिलिफोरखौ जानगारनानै गोजानाव थानानै साख्रि मावफैनो? निस्सय नोंथाङा लुबैनाय नङा, नोंथाङाबो लुबैया, आंबो लुबैया। बिदिब्ला नोंथाङा बबे साख्रिखौ मावोब्ला नखरनि फेमिलिफोरजों थानो मोनगोन बेखौ आं सिदा भाषायैनो फोरमायना होनो सानबाय। नोंथांनि थाखाय सुइटेबोल साख्रिया जाहैगोन CISF। CISF डिपार्टमेन्टखौ आं बेनि थाखायनो मोजां होननानै बुंनो लुबैयो बा बुंनो नाजादों जे बिथांमोननि डिउटिफोरा फिक्स लकेसन एबा मोजां लकेसनफोराव थानो मोनो, जेराव फेमिलि नखरनि सुबुंफोरखौ लानानै थानो हानाय सुबिदाफोरखौ मोनो। जेरै मेट्र' स्टेसन, बेबायदिनो एयारपर्ट बा सरकारि गिदिर इन्डास्ट्रि, जेराव माने गासैबो सुबिदाखौ मोननो हायो। बेफोरबायदि जायगायाव बिथांमोननि डिउटिया गोग्लैयो, बा बिथांमोना अपारेशन डिउटि बा बेफोरबायदिनो हाग्रा बंग्रानि डिउटियाव गोग्लैया, टाउन एरिया सिटि एरियाफोरावनो गोग्लैयो। बेखायनो बिथांमोना आरामसे नखरनि फेमिलिफोरखौ लानानै गावसोरनि क्वार्टाराव दोनहैनो हायो आरो मोजाङैनो सिभिल साख्रि बायदि बिथांमोना मावलांनो हायो। बिदिब्ला नोंथाङा बेफोर मोनद' डिपार्टमेन्टफोरनि गेजेराव बबेखौ सायख'नाया नोंथांनि थाखाय साबसिन जानो हागौ। आं बुंनो सानो नोंथाङा CISFखौ टिक मार्क होनांगोन, अब्ला नोंथाङा जानो हागौ नोंथांनि खाफालाव दंबा CISFआव गोग्लैहैगोन बा CISFआव सेलेक्सन जागोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा? इयुनाव फैफिनगोन बेबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै। आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मिथिनो हाबायब्ला बा बुजिनो हाबायब्ला नोंथाङा प्लिज अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। नोंथांनि थाखाय आं बेबायदि मोजां इनफरमेटिभ भिडिअ लानानै फैबाय थागोन, जाहाथे नोंथाङा नायनानै मिथिनो आरो बुजिनो हागोन। जै हिन्द, जै बर' हारिनि जै।